मानगोनां बिस्वजित दैमारि सार नोंथाङा दिनै मा बुंगोन स्पिकार जानानै दुलाराय आसामनिनो स्पिकार बर' जातिनि स्पिकार ना साननानै ला मा बुंगोन दिनै इउजि ब्रह्म सार नोंथाङा सासे सिनियर एमपि लोगोसे दा मिनिस्टार नोंथाङा दिनै बर'नि थाखाय माबाफोर बुंगोन ना रन्जन दैमारिखौ नोंथाङा मेगन मिसिना सुइ होग्रा सासे लिडार नाथाय नैबे पस्ट बर'नि पस्ट गैयैखौ नोंथाङा मा बुंगोन नोंथांमोननि सिनायनायनि गेजेरजों आङो दुलाराय बर' रायजो राजामोननिसिम मोनसे गोनां खोथाखौ आं बुंबावनो नागिरबाय नैबे लेखाखौ लानानै नैबे लेखाया जादों जोंहा दा डाइरेक्टर अफ एलिमेन्टारि एडुकेसन आसाम 28 अक्ट'बराव ओंखारनाय बे मोनसे नटिफिकेशन बेनो जाहैबाय दुलाराय आसामाव जेसेबां स्कुलफोर दङ बे स्कुलफोराव पस्ट ओंखारनाय बे SIU जानाय रेगुलार एसिस्टेन्ट टिचारनि थाखाय नाथाय बेयाव नोंथांमोना नायबा नुगोन आं नोंथांमोननि लेखा होगोन बेयाव बर'नि मोनसेबो पस्ट गैया बर'नि मोनसेबो पस्ट गैया बेवहाय दिनै बिटिआरनि मुङाथ' बेयाव गैखाया बिटिसिनि थाखायथ' पस्ट गैखाया बे उननि बाथ्रा नाथाय जोंहा दुलाराय आसामाव बर' स्कुलफोर गैया नामा दिनै सनितपुर दङ गलाघाट दङ धेमाजि दङ बा गवालपारा दङ बरपेटा नलबारि गासैयावबो जोंहा बर' स्कुलफोर दङ बर' स्टुडेन्टफोर दङ नाथाय बर' स्कुल बर' स्टुडेन्टफोरनि थाखाय मानो मोनसेबो पस्ट गैया बेथ' बिराद सोमोगोनां खोथा दिनै हादारन रायजो राजाया दिनै बुजिना मोनाखै बे पस्ट गैयैयाव जोंनि बर' स्कुलफोरा मा जागोन मानो गैया बर' स्कुलाव बर' माबा पस्ट मानो गैया मानो होआखै आसामा दिनै जोंखौ मा खालामनो नागिरदों जोंनि बर' स्कुलफोरा जोंनि बर' बिजोङा माबोरै थांनानै थागोन मोनसेबो पस्ट गैया बेयाव मोनसेबो पस्ट गैया दिनै जोंनि लिडारफ्रा मा होननानै बुंगोन ना बेखौबो माबा मोनसे मोजां आलादा काउन्टार होनानै बेखौबो खोबथिना दोननोसै नामा बुंनायाथ' बिराद गोदै बेरे मोदैनिख्रुइबो गोदैसिन खोथा बुंनानै आरो रायजो राजाखौ बर' रायजो राजाखौ दिनै बेसेबां थगायबावनो मोनसेबो पस्ट गैयानियाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादानो जा जोंनि राजनितिक आफादानो जा जेसेबां आफादफोर दङ दिनै आं बे लेखानि सोमोन्दै खोथा बुंनो थाखाय खावलायदों मानो गैया मोनसे पस्ट मानो गैया बर'आ मानो गैया दिनै आङो बिटिसि आव थानाय MLA बिथांमोनखौ आं जेबो बुंनो साना जायफ्रा दिनै गभर्नमेन्टआव दङ सरकाराव दङ बिथांमोनखौ आं बुंनो साना बिथांमोना टटेलि गोदान नैबे लेखाफोरा माबोरै फैदों बबेनिफ्राय फैदों माबायदि फैनो मोनखो बिथांमोना साननायनि बाहेराव अयन'मनस्क मा खालामगोन मा मागोन बिथांमोना टटेलि गोदान जेबो पात्ताखौनो मोना बिसोर बिथांमोना गोबां समाय नाङो बिथांमोननो नाथाय आं सानै बेक्तिनि खोथाखौ बुंगोन नाम्बार 1 मानगोनां इउजि ब्रह्म मानगोनां बिस्वजित दैमारि स्पिकार दुलाराय आसामाव बर'फोर दङ नोंथांमोना मिथिगौ बर' स्कुलफोर दङ बर' स्टुडेन्टफोर दङ अब्ला दिनै मोनसेबो बर' पस्ट गैयैयाव नोंथांमोन सानैया मा बुंगोन इउजि ब्रह्म सार नोंथाङा सासे सिनियर एमपि लोगोसे दा मिनिस्टार नोंथाङा दिनै बर'नि थाखाय माबाफोर बुंगोन ना रन्जन दैमारिखौ नोंथाङा मेगन मिसिना सुइ होग्रा सासे लिडार नाथाय नैबे पस्ट बर'नि पस्ट गैयैखौ नोंथाङा मा बुंगोन मानगोनां बिस्वजित दैमारि सार नोंथाङा दिनै मा बुंगोन स्पिकार जानानै दुलाराय आसामनिनो स्पिकार बर' जातिनि स्पिकार ना साननानै ला मा बुंगोन दिनै आं दिनै एबसुनि दैदेनगिरि बिथांमोन बर' साहित्य सभानि दैदेनगिरि बिथांमोन आरो जायफ्रा लिडार बिथांमोनखौ आं दिनै फन खालामगासिनो मा बुंगोन बिनि थाखाय दिनै बर'नि स्कुलफोरा बर' स्टुडेन्टफोरा बर'नि बिजोङा मा जागोन आं बेखौ दिनै बुंगासिनो दङ फनबो खालामगासिनो दङ आङो जेबो एन्सार गैया मा खालामनो बिथांनि एन्सारा मोनसेल' रायजोआ दिनै सोरबा MLA MP खौ बेफोरबायदि खामानि मावनो थाखायनो
दिल्लीयाव हरदों स्टेटआव हरदों मिनिस्टार खालामदों बिथांमोना बे खामानिखौ मावनांगौ रायजोखौ साइकेल मारि होनो रायजोखौ बाइक रिलि होनो रायजोखौ होख्राव होनो दिनै दुखु होनो नांला नोंथांमोनखौ हरखाबाय रायजोनि खामानि मावनो थाखाय भट होनानै बेनिखायनो आं दिनै खावलायगोन जोंनि बेसेबांखि कलेज इउनिभार्सिटि आरो स्कुलफोराव दिनै फरायगासिनो दङ हाबोदान नोंथांमोनखौ लानानै आरोबाव फिन राजनीति गेम गेलेनो हागौ जिखि जाया पार्टियानो होन एबसुआनो होन बिएसइउआनो होन बर' साहित्य सभायानो होन बिपिएफआनो होन इउपिपिएलआनो होन जिखि जाया प्रग्रामाव नोंथांमोना दिन थांनो नाङा नोंथांनि फरायनायखौ नोंथाङा कन्टिनिउ खालाम नोंथांनि माइन्डआव आन्दलननि माइन्ड नोंथांनि माइन्डआव होज्रि खावनायनि माइन्ड लाबोथ'नाङा रायजोआ होज्रि खावगोन नोंखौ मिटिंआव थांनो लिंदोंब्ला नोंनि बिफाखौ थिनहर नोंखौ दिनै साइकेल मारिनो लिंदोंबा मटर साइकेल सानानै दिनै जुदि धरना होनो नागिरदोंबा नोंथाङा थांनाङा नोंथाङा फराय नोंनि बिब' नोंनि बिदा नोंनि बिमा बिफाखौ थिनहर नोंथांमोनखौ लानानै आरोबाव राजनीति गेम गेलेनो हागौ खोनासं फंबाय बिनानाव स्कुलाव फरायनाय कलेजाव फरायनाय इउनिभार्सिटियाव फरायनाय नै नोंथांमोना बेखौ नाय मोनसेबो बर' पस्ट गैया बिनि अबस्थाया मा जागोन आरो आं नोंथांमोननो नैबेखौ साननैसोनि उनाव जेब्ला थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि रिजाल्ट ओंखारगोन कलेज आं गावनो थाबायनानै बे लेटारखौ आं नोंथांमोननो होगोन नोंथांमोना गोसोखौ थिग खालामना ला रावजोंबो बुरखाय जानो नाङा नोंथांमोना फरायनायाव गोसो हो बेनो बास जोङो नायगोन रायजो राजाया मा रिएक्सन होयैनि थाखाय मोनसे पस्ट गैयिनि थाखाय आं दिनै होबाय माबाफोर जुदि गोरोन्थि जायोब्ला अननानै आंखौ निमाहा खालामदो गोजोन्थों